Hello, रायजोफोर फैथारलायबाय जों नै फैथारलायबाय थास' गोदान खामानियाव माबायदि मोनोब्रा नोंलाय? आंथ' गोगोम लाजिनायसो मोनबायलै माथो रावबो नायसनथारा जोंखौलाय। मोला माखौ लाजिलायनांगौब्रा गोदान दिनफ्रावलाय बेफोरबायदिनो जाखायोना फार्स्ट टाइम फार्स्ट बिजनेसआवलाय मिथिबाय दा लासै लासैनो आपग्रेड जालांगोनब्रा जोंनाबो। जोङो गोदान बिजनेस खालामनो नागिरदोंलै बैयावबो जोंना खामानिया एसे खम नालाय बे खामानि खमाव जों एसे टाइम दिहुननानै बेयावनो माबानोसैब्रा खामानि मावनोसै जोङो गोदान बिजनेस नङाबा बे जोंना बेयाव 20%बो दानजाखाबायना 20% दानजानानै मा जानांगौ दे बिबार लालायलायनानै इसिबां मोजां ड्रेस गाननानै ओमफ्राय मा खामानि ओमफ्राय एसेथ' बायगानि गैयामोन ओमफ्राय बबेनि बायगोनखो नोंसोरलाय? माबालै बिबारि मिथिबायना बैयावथ' 20% दानजाखाबाय नालाय जोङो मा मावगोन मा मावा आरो बेसिमल' दरमाहाजों थोआलै माथो आयै ओरैजाय कारेन्ट बिलनो ओरैजाय जानायनि बिलनो मानि बिलनो माथो आखायावनो फैसा थायाब्रा ओंखायनो जों माने गोदान बिजनेस आरोना दुर्गा फुजायानो जा मायानो जा गासिबोआनो जा बेयाव माने जोङो माने एखेबारे भारा बयफ्रेन्ड मावनो नागिरदोंलै जोङो। जायनाव बयफ्रेन्ड गैया मा गैया बिसोरो माने जोंखौ फैसा होनानै भारा लाथ'नो हागोन आरो माने दुर्गा फुजायाव डेटिंनि थाखाय। औ ओमफ्राय नोंबोथ' सिंगोलखाना नोंबो सिंगोल मोनबाय थायोबा जोंखौनो भारा लानो हागोनलै बांद्राय नङा नोंनि थाखाय जों डिसकाउन्ट होनानै 2000ल' लागोन मिथिबायना सानथामजों। मुगै सुगै नाङाहाय मा ओरैनो दा आंहानो फैसा गैखाथारा बेफोरखौ मालदाफोरखौ फथायैखां मिथिबाय मालदाफ्रासो लागोन नोंसोरखौ आं हाया सानथाम गाहामाव 2000 होनो आरो बेबो नख्लिबावसोनो ओमफ्राय बाइकखौलाय मानि फैगोनखो नोंसोरलाय? माबालै जोङो बाइकखौनो माबा बैयाव भारा लाबोदोंनो भारा एखे जोङो माने शरुमनिफ्राय भारा लाबोथ'दोंब्रा ओरैजाय माने एकदम शरुमथ' नङा नालाय बै माबा गथ'फोर दङलै बेयाव फरायफैनो थाफैनाय बिसोरो माने कलेजाव थाङो नालाय ओमफ्राय बिसोरनि माबा फैसा नांगौनो ओंखायनो बिसोरनिफ्राय जोङो माने भारा लाना फैयोब्रा जोंबो बाइकखौ ओमफ्राय जोङो बिसोरनो एसे होनोसै फैसाखौ ओमफ्राय जोंबो लानोसै। बिजनेसालाय मोजांमोन आरो नोंसिनालाय मोजाङालाय ओमफ्राय मारै खालामो एसे ओमफ्राय मालानिफ्राय स्टार्ट खालामनाय नोंसोरलाय? दिनैनिफ्रायसो जागायजेनदोंलै। नै जाम्बाफोर बे रग'दा थाबा जानाय नङाथ' नोंसोरो मिथिबायना माबा नोंसोरो वेबसाइटआव खुलिनानै दोनबा नोंसोरो फेसबुकआव ओमफ्राय माबा फेसबुकआव खुलिजानाय नङाहाय वेबसाइटआवल' होनानै दोन ओमफ्राय नोंसोरो फट'फोरखौ होनाङा दे ओमफ्राय ओरैनो माबादोबा नोंसोरो ओमफ्राय लास्टआव कनफार्म जाखाबोयोबासो नोंसोरो लोगो हमनानै माबाखौ एग्रिमेन्ट सिस्टेम खालामनानै नोंसोरो माबा खालामनानै लाबानो जाबाय मिथिबाय नङाबालाय नोंसोरखौ भारा थांग्रा बयजों होनानै मिथिखाबालाय बयबोसो सिनायखाबाथ' दिगदार जागोन नालाय बेखौनो सानदोंलै आङो सोरबायदियाबा जोंफोरबायदिखौ माबा लाफैगोन नै नोंसोरबायदिखौ बै आखौनाय बुरि सुगार मामियासो लागोन मिथिबायना। आयौ बिबारि बिदि होनबाय थानाङाब्रा जों गोदान बिजनेस जागायजेननो नागिरनायावलाय आं थांनोसैहाय आंहा बिराद खर' जादों ओमफ्राय मिथिबायना बिजनेसा थिगानो दङ आरो ओमफ्राय माबा गोदान बिजनेसावलाय माथोखाय सुगार मामिखौबो बेफोरबायदि माबा थांजायो फैसाखौल'सो मोननांगौ। औ बिजानि फैसाखौल'सो मोननांगौ ना बेयावलाय मा ओरैनो नकलि डेटिंखासो मिथिबाय थांफानांगौल'सो एकदम सुगार मामि माबालाय थांजायोलै मिथिबाय। आंबो थांसैहाय आसोल बिदिनो खालामसै नामा जोङो रेन्टेड बयफ्रेन्ड होननानै मोनसे माबा खुलिनानै फेसबुकआव खुलिनानै बिनिफ्राय जाय माबायो बेयाव मेसेज हरहोनानै बिनिफ्राय एमाउन्टखौबो खिन्थानानै दोननोसै ओमफ्राय डेटिंनि जायगाखौ लकेसनखौ माबानोसै आरो अनलि फर गुवाहाटि होनसै ओमफ्राय। नंगौथ' आइडिया थिगैनो दङ बेखौनो खालामहैनांसिगोन एसे फुजा जानोफोर पकेट खरसा ओंखारो खोमा। आयु बेबि सना औ नों आंनो 20,000नि गाहाम दख'ना बायनो ओंखारलायदों बाजेटआ 20,000 आरो होमबालाय आङो दाहाय आरामै नायनानै मा दख'नाखौ नांगौ आं खिन्थाहरनोसै दे। आयु बेबि सना
दे औ हाहिलखौ नांथ'ला दे माबाखौ मोनबानो जागोन आंनो दख'नाखौ मोनबानो जागोन दुर्गा फुजानि थाखाय ओमफ्राय हाहिलखौ लखि फुजायाव हरबानो जागोन दे औ ओमफ्राय आंनो एक्सट्रा डाटा सोनानै हरबा बेबि आंना जोब्बाय नै माबा करियान ड्रामा नायै औ ओइ बेबि सना दोनथ'नोसै दे आङो ओंखामबो संनांगौ नै औ दे आइ सासेनाथ' गाबनाया जाबावाखै खोमा हनै मालाय माबा बाहेरावसो थांबावबाय हनै है थांथोंहाय जोंहा साथामजों रायलायगोनसै ओइ लावजि नोंथ' सानै साथाम डेटिं खालामथारोहाय ओमफ्राय नोङो मालाबा हमजाबायोबालाय मा खालामगोन नोङो बेखौनो आबराखौसो है गिया माथो आं बियो आंनि लोगोसो होननानै बुंनानै फोजोबनानै दोनगोन आरो खोथाया होनबानो जोबखाबायना बियो आंनि लोगोसो होननानै आरो बांद्राय फोथायथाराबा एसे गाफ्लानोसै बाल गाफ्लाबानोथ' जोब्बायानो दा खोथायानो ओमफ्राय गाफ्लालायनानै आं नोंखौ मालाबाबो थगाया होननोसै ओमफ्रायो नोंनिनो समाय होननानै ओमफ्राय आं गुबुनजों रायलाया होननोसै ओमफ्राय माने गाफ्लाय ओंखाम जालाबाल ओंखाम जाफ्लायालासिनो माबा खालामनानै हरनोसै बाल एसे ओमफ्राय उनाव माबानानै बेफोरबायदिनो फिदिंनानै दोननानै बियो आंनि लोगोसो होनबानो जोबखायो खोथायानो होनबानो हौवाफ्रा गलिफिनखायो आरो हिनजावफोरनि गाबनायखौ नायनो हायाथ' ओंखायनो दा नायनो हायैखौ बेफोरबायदि हौवाफोरनि उइकनेसखौ लानानै थगायनांगौ बाल जोंहाबो नै आब' बिबारि नों बिदिखायनोथ' नोङो दासिमबो सिंगोलैनो दङ मोनथिबायना बेफोरबायदि गाफ्ला गुफ्ला खालामाबा जायाहाय मोनथिबायना डेटिंखौलाय साब्रै साबा खालामनो मोनखायोना आरो साब्रै साबा खालामखांनायनि उनावसो दा बे अबे सासेया मोजांसिन जायो बेजोंसो थांगोन दा औ नंनायालाय नंगौ आरो होमबाबो ओमफ्राय साब्रै साबा डेटिं खालामनाया ओमफ्राय मालाबा हमजाबायबालाय गाज्रिनो फसिबा है गिलुं मावबासो हमजायो दा गियालासिनो एसे माबा खालामबानो जायो होमबानो रावबो हमनो हायाथ' नों गिबालाय हमजाखागोन ना है फाग्लि नोंनि डेटिंनि एडभाइसखौ नांथ'लाहाय आंजों जाथारनाय नङाहाय साब्रै साबा डेटिं खालामनाय फाग्लि ओंखाम संनाय बाहागा नोंनिहाय संहैदो होमबालाय संहैसै आङो फाग्लिया खनसेयावनो सोरबा साब्रै साबा हौवाफोरखौ डेटिं खालामजाबाय बायो मिथियाहाय मालाय गाव गावबागाव लाइफ गाव गावबागाव बयहाबो मोन्थाय दङ जाय जायो मा खामानि मावबाय थाथोंहाय लासाव जोंनावल' फैनाङा प्रब्लेमफ्रा जोंनि सायावल' जाबसिन फैनाङा बेयावलाय जिरायनानै माखौ सानबाय थाखो नोंलाय ए आयै माबा बेखौनो गामियाव बेरायहैनानैनो माबा माबि सानदां गामियावबो माबा माबि जाबोदों नालाय बेखौनो सानगासिनो आं गामियावलाय माथो जाबोखो ना बै माबायासो लायनायासो थांनायखो ना माखो बेखौलाय मिथिखायोना नोङो आयै बियो जेराव थाङो थांफायो होननानै मिथिखायो बेखौनो सानबाय थायो नामा नोंलाय ओमफ्राय नोंमानै मोनालाय मारै दङ गामियावलाय ओमफ्राय बिहामजोआ जोंना मारै दङ आनैमोना गासिबो थिगैनो दंजोबोलै मोजाङैनो दङ मालाय सानराजाया बिसिखौ बिराद माबायोलै जोथोन लायो बाब बुंनोनो नाङा ओमफ्राय माबाखौबो लांफादोंमोन जोङो जुजाइखौबो लांफादोंमोन जुजाइखौबो लानानै थांफाबाय बा जुजाइया फैफिनथारलासोमोन नै गामियाव लांनानै फैनानै हस्टेलाव गारबोफिनबाय जोङो ओमफ्राय बेखौ ओमफ्राय मोजाङैनो दङ मालाय सानराजाया बिराद जोथोन लायोना मानो जोथोन लाया जानो आरो जोथोन लाखानांगोन फिसाइ जाब्लाय जेब्ला आरो आइजो माहारिया बेफोरबायदियाव बिराद माबायोना खस्थ' मोनोना खायसेया आरो खायसे मेन्टेलि बिराद प्रेसार जायो आरो खायसेना माबाबो जायो खस्थ'बो जायो नालाय बेफोरबायदियाव जोथोन लाखानांगौ आरो जानो माबा माबि खस्थ' जायाखैथ' फिथाइ सामथाइफोर जानो लुगैना बेफोरबायदि टाइमाव ओमफ्राय जानो होफैजोबदोंथ' बिसोरो होफैदोंलै आयै होफैजोबदों ओमफ्राय मालाय सानराजाया थालिर जानो लुगैदोंनो थालिरखौनो मालाय हनै हाजोआव लायलायलायनानै होफैबाय बियो हाजोआव लायलायलायनानै हाजोनि थालिरखौसो जानो लुगैदोंनो हाजोनि थालिर लायनो थांबाय जोङो लायनो थांनानै फैनानै बिराद खस्थ' मोनबोदों जोङो आथिंआनो दाबो रुमाय गैया नै बिदिसो जादों होनबा फिसा दे थांदो दे ओंखामखौ खुरनानै दोनबोदोंमोन आङो जाहैदो दा गुसु जागोन बियो थौदो दे होमबालाय जाहैनोसै आङो आयै माखासे सिख्लाफोरखौ मारै आंनि फिसानिफ्राय गोजानाव दोननो हागोनसो मोनबाय आङो र'
बिराद दिगदार खालामथारदोंना बिसोरो सासेया सिगांनिया थांबाय बेबो बेफोरबायदिनो जाफैगासिनो बे लाइमोनखौथ' मारै सोखानो हागोनसो मोनबाय आं आधा खिथाबायथार र' माखासेफोरखौथ' खारहोनो हाखायो आङो दानि सिख्लाफोर बाप न' मोजां गारि गोनां फैसा गोनां नुबानो सिथारजोबनो नागिरला आं बेफोरबायदि जानो होथारनो हाया माबा मोनसे खालामथारनानै फिसायाथ' सोखानो हायाबाबो आंनो सोखाथारनांगोन आंनि फसननि बिहामजोखौसो लाबोनानै होफैथारगोन आंनो फिसानो आं माब्लाबाबो बेफोरबायदि जानला मानला सिख्लाफोरखौ लाबोनानै होफैथारनो हाया आङो आरो मोजाङैनो जोथोन लायाबा जानाय नङा फिसाखौ मानो होनोब्ला आजिखालिथ' खायसे सिख्लाफ्रा एखेबारे उल्था खुस्रा केसफोराव फासि होनानै हाबाल' खालामनो नागिरो नालाय मोजाङै आंनो जोथोन लायाबा जानाय नङा फिसाफोरखौ फिसा सानैखौ आंसो आइनि खाथियाव जिरायगौमोन नों साला बालास्रि आइनि खाथियावसो जिरायदों नोङो मा होनदों नों बालास्रि लासैसिं मालायनि बिमानि खाथियाव जिरायनो ओंखारलायदों नोङो सानैबो जिरायखायो मिथिबायना आंना खर'आ गरम जानानै दंखायो जेबो हिसाब खिथाब मिलायाखै आंना ओरैनोबा आयै दा बिसिबानो जाया नामा नोंना ओंखाम जानो जालायबाय नोंनि थाखाय नेगासिनो जों गासिबो जेबो हिसाबानो जायाखै आंना दाबो मिथिबायना बाजेनानो उल्था पुल्था जाजोब्बाय आंना आरो नोंबो होनहरबावदोंसो साला 12 लाख गाहामनि गारि होयो 12 लाख गाहामनि सोरनो गारि हरखो नोङो आंनो बाबा आइलिनारफोरबो 200 थाखानिफोरखौनो बायनोनो फैसा गैया होनबाय थायो ओमफ्राय 12 लाख गाहामनि सोरनो गारि हरखो नोङो बुं नोङो जोंसार बुं सिरि थालै मिथिबायना एखेबारे आं बेफोरखौ डिसकास खालामनो गोसो गैथारा ओंखाम जानो नागिरदों मोजाङैनो जाहो आंहाबो मोन्थाय दंहाय मिथिबायना गासिबो खोथाखौ मिथिनायनि आं नोंनि बिसिसो बे न'खरनि रुवाथि नङा मिथिबाय मोनफ्रोमबो खोथाखौनो आंहा मिथिनायनि मोन्थाय दङ खिन्थागोन ना सोरनो 12 लाखनि गारि हरखो सोरनो आरो बै गावनि मडेल नांथालिनो मा 12 लाखनि गारि बेनो आयै नोंना माला जागोन बाल हिसाबालाय ओंखामखौनो हाथारला जोङो आयै मा जाबावनांगौ जाखो दे आंहा फिथाइनि बिजनेस खालामनायाबो आपेल बायनायाव आयै 22 जौखोन्दो लस आंगुराव 13 जौखोन्दो आयै नै थाइजौआवबो 2% माबादों लाबथादों आयै माथो बोरै जाखोहाय माथो हिसाबानो मिलायला आंना आयु बाला बिसिनाव फैनानै लानानै एखेबारे माथो जाफैनानै माथो बिराद खस्थ' मोनबाय आङो आयु ओंखामखौनो मोनजाया माथो ओंखाम जानो माने बिजनेसनि हिसाबथ' खालामबाय एसे थाब खालामनांगौना ओंखाम उखैनानै उदैयानो बोरैबा मोनजोब्बाय आंना फिलौफ्रानो गेदा गिदि जालाजोबनानै मोसालाजोब्बाय माला मोनजाबावगोनसि